नै थांनो ओंखारबाय नै मामिया दाउसोनो मना लायबाय नैबे गस्ला पेन्टफोर आंनि गाननाय जोमनाय नैबे दाउखौ लांनो नागिरदों नै नैबे मामिया नै मना माबादों आरो बेल्ट सायदों दा जों थांसिगोन दाउ सोबा ट्रेनजों थांगोन नालाय दा 7था जाबाय दाउ सोबाय मामिया दा 7था जाबाय 7था 9 जाबाय दा 7था 9 जाबाय ओमफ्राय दा 9था ट्रेन खारो नालाय दा गारि नेनोसै ओमफ्राय दा थांसै ट्रेनजों थांसै खथियाखौ 9था जाबाय दानो जाथ'खाया नालाय 9थायाबो नै दा थांनो नागिरबाय ओंखारखांबाय दा दाउआ बिराद चालाक हमबाबो मोना Sabia दाहाय खालामलांबावसै आरो साबिया खनलाय साबिया हा साबिया गान्दो लानांगौ मानांगौ होद लाया हां मोना दाउआ एफा बुरजा रायनांगौ नामाबा थोनो हां लानो हायोबो नामा बिसोर थैलांजोबगोनसोलै रहाय गोथौ मा खालामनाय जादों बेलाय गाननो थिनांगौ साइस जायैखौ नुवाखै नामा खालामबाबो थोनो जों हां लानो हायो माखासे बायदि सानसै होनबालाय बेखौ नों लादो न' Sabia hot kelas 3 hot sandalखौ बाय सानथाम मामिया दाउखौनो खालामबाबो जायासै दाउआ बिराद माबा आरो थानो रोङा नालाय नै दाउआ आथिङाव खाबथानायखायसो नै लाना थांबाय दा नै मामिया दाउखौ सोनोसै दा थाबायसै आरो दाबो थाबाया थाबायनो नागिरबाय दाबो दाउखौनो सोखाङाबा बोरै थाबायनोब्रा मामिया फैदो जों दा थांनो नागिरबाय ओमफ्राय दाउआ मासेया नायलांबाय थादो थांबाय थाबायबाय जों नै गारि गाखोहैसिगोन दाहाय दाथ' गारि नेहायनोसो थाबायदों नालाय लामाया गोजानथार मेंलायलायनाय थाबायनांगौ दलहायाबो जा गोजौ जों थाबायखोनाया
Cingruilah Minggu beratnya Abu Munino Sofi Bay Abu Munino Rabu Gaya Video ko na lang may tada Thằng nó gật vai nè thằng nó này nằm ở đây video cô dừng thằng nó sẽ đá lắm anh phải bắt thằng nó gật vai này làm nữa đồng nhưng mà ai lang may tada video ko thằng này vậy là nó đúng đây trong đây tháp lên mà lại bắt khala mà đi 이슈 비지 온 비지 한다 이는 게. 뭐야
ओंखारा एबारसो उफेरा मोनगोन उफेरावसो ओंखारनांगौना जोंहा उफेरायाव ओंखारबाय गारि गाखोबाय होनबासो आबैमोनाव मोनहैबाय